राजमेला नैबे जियागुरि गामिनि राजमेला खुंफुं आफादा आंखौ खावलायहरनाय लेखा बेयाव आं दिनै नुजाफैदों। 8थि राजमेला नैबे जोंनि जियागुरि गामियाव बिथांमोना खुंफुंदों, जोबोद मोजाङैनो खुंदों। बयबो रायजो राजाफ्रा फैनानै बेवहाय आनान गसाइनाव आर'ज गाबफैदों। दा आंखौबो खावलायहरनाय लेखा आंबो नुजाफैदों। बेवहाय आर'ज गाबफैनानै जोबोद मोजां मोनदों। जोंहा बाबा दं बेयाव गुरु आरो रुबुल दामोन दं, मोजाङै खुंदों। रायजो राजाफ्रा बाव माने राजमेला खुंनायजों लोगोसे बयनिबो गोजोननायनि थाखाय बेवहाय गोबां हारिमुवारि आयदा खेला धुला बेखौ होदों होननानै खोनादों। जोबोद मोजां जादों होननाय खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेबायदिनो दिनै जिहेथु जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोजोना फैफिनबाय, गोजोन फैफिननाय लोगो बयबो रंजा बाजा बेबायदिनो फुजा मेला खुंफुंनानै जोंनि हारिमु राव थुनलाइ गासैबो बिथिङाव बोरै जौगानो हायो बेखौ बयबो नाजालायगासिनो दं। फैगोन समफ्राव जुदि नैबे राजमेला खुंफुं आफादा जुदि जोंजों जगाजग खालामोबा बे जायगायावहाय जोङो ओरैनोबाबो एबारनिफ्राय जोंनि UPPL BJP आरो AJPनि जे आसाम गभर्नमेन्ट दं, बे मोनफ्रोमबो राजमेला कमिटिनो 25,000 रां खरि होनाय जादों सेकनि थ्रुयैहाय। जेरै दुर्गा फुजायाव होदों जोङो, ओमफ्राय जोङो माबायावबो छट फुजायावबो होदों। बेनिफ्राय मोनफ्रोमबो मन्दिरनो दिनै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय आलारि सोरां बिथांखिनि आन्दाराव 2 लाख रां खरि जों होगासिनो दं। बोसोरफ्रोमबो जों 2 लाख खरि होलांबाय थागोन। बेबायदिनो जोंनि थानसालिफ्रा, जोंनि रायजोफोरनि सिबिग्रा जायगाफ्रा, इसोरखौ सिबिग्रा जे थानसालिफोर दङ, बेफोरखौ जाहाथे फोसाबस्रांनानै लानो हायो, जौगानायनि हाबाफारि लानो हायो। बेनि थाखायनो आलारि सोरां बिथांखिखौ जों लानाय जादों। बेनि एडिसनेलि जोंहा आसाम दर्शननि मोनसे, आसामनि जे गभर्नमेन्टनि मोनसे स्किम दङ, बेयाव मोनफ्रोमबो मन्दिरनो 10 लाख 50 बोसोरनि बांसिन जानाय मन्दिरफोरनो 10 लाख खरि होनायनि बेब'स्था खालामनाय जादों। बा जोंनि 50 बोसोरनि गाहायनि मन्दिरफोरनोबो जोङो 2,50,000 रां होनायनि बेब'स्था खालामनाय जादों। बेफोर रांफोरखौ रायजोफ्रानो लानानै गावसोरनि गोसो बायदि बोरैहाय जोंनि थानसालिफोरखौ सिबिग्रा, बियो जोंनि बाथौ मन्दिरानो जा, ब्रह्म मन्दिरानो जा, गिर्जायानो जा, बेबायदि सिबिग्रा जोंनि जे थानसालिफोर दं बेफोरखौहाय फोसाबस्रांनानै लानायनि मोनसे खाबु दिनै जोंनि सरकारनि हेफाजाबनि गेजेरजों खालामनाय जादों। रायजोफ्रा जाहाथे मोजां खालामना लायो मन्दिरफोरखौहाय, सिबिग्रा थानसालिफोरखौ, बेखौनो खावलायहरनाय जाबाय।